सा लाबनाया लेट जालायलांबायहाय रागा जोंखोना माखो आब'मोन नानिमोन आयै हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि उनाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्रायो सानफ्रामबो हर अखा हायो दै लोगोफोर ओमफ्राय सानाव दुङो ओमफ्राय दै स्रां जालायबाय आरो अबस्थाया बिदिफ्राय माने हरावसो माने सानफ्रामबो अखाया हायो ओमफ्राय सानाव माने जेलेवो आरोना ओमफ्राय फुङावनो नै टिप खान्था गिदिरजों खान्थासे टिप अमानि आदार बुखाबाय आरोना अमा आदार होनायजोंनो नोंथांमोनखौ स्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरोना लोगोफोर थौदोंबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै बेनिफ्रायनो लाल साहखौनो गोदै होनानै हाइजें होनानै लांनोसै लोगोफोर फोथाराव माने हाजिराफोर दङ ओमफ्राय अमा आदार रुगुआवनो सानासो जालायलांबाय आरोना माबार लाना थांनोसै लाल साहखौनो गाइखेरबो गैया गाइखेराबो इसेल' दंमोन नाङा नै नांनाय नङा आरोना इसेल' गाइखेरालाय बहाथो नांनो ओंखायनो माने लाल साहखौनो बु लाना थांनोसै आं सा लाबनाया लेट जालायलांबायहाय रागा जोंखोना माखो आब'मोन नानिमोन आयै दै बानायाव गोजाव लांजोब्बाय आंहानि खेथि माखाया नै लोगोफोर इसर इफोरबायसा अबस्था जायो सोरबा खेथियकनि खामानिया बिनो नायदो नै एखनब्ला लस एखनब्ला लाब बेसरखौ जेने थेने नाखांबाय नारा नाथार जेने थेने बेसरखौ नारा नाथार मोनबाय नै दा दुन्दियाव आयै दै बानायानो लांजोब्बाय हाय आब' मावना जानायखौबो एसे हिंसा बेथोहाय आयै गासोम फुनांबाय नानिमोन गगा मोनगोनस' नानि आथिङा अरलाबजोबगोनथ' र' ओइ हासार माखाया इसर एसे खस्थ' खालामबाय आरोना ओमफ्राय नोंसोरनि हाजिरानि फैसाया दिखौ मुलि बायनायावनो थांजोबगोन होनबालाय बे आथिङाव माखा दै गुन जाजोबसिगोन ना मोजां मोनदो आरो ना मोजां मोनदो ना मा मोनदो दैयाव दै बानायाव माबा बेसर फुनानै माबा दुन्दिया फुना मोजां मोनदो जोंहा बोराया दुन्दिया फोनायखायसो बेफोरबायसा दै जाबाय आरो ना लोगोफोर नै ओमफ्राय हाजिराफोरा बेसेरा दै सायावनो फुनांबाय आरो नै फुरा माखा दै गोजा एसे दैबाना फुवाबाबो उपाय गैया दुन्दियाथ' गोसोम जाखायो नालाय अखा एसे मोननायावनो गोसोम जाजोब्बाय आरो ना लोगोफोर नै ओमफ्राय दा उपाय गैया न'आव लांनानै फोरानहैसिगोन आरो सान्दुं नाङो न'आव ओं ओइ खोजा आइ बिखुनजो रांगावलि दंमोन आरो गोजानद्राय जाबाय नङाबा भिडिअ देखायनो हागौमोन लोगोफोर ओइ नै दा पेट जालायगौमोन इयो रायलायनाया उहा लालायनाय नङामोन बेथो फैदो आब' फैदो दैयाव गासोमनाय गुसु गोजांजोब्बाय बियो ओइखैजा गोरान नङागोनहाय सब बिदिनो जागोन सब बिदिनो दैयावनो फुनांगोन नोंसोरो थौ मेंस्रो फैलायबाय आरोना लोगोफोर लामायाबो माने जानगौ आरोना जों दा थानाय न'नि गोजान जायो आरो आगोलावथ' न' गाहायाव थाबाथाय खाथिमोन लोगोफोर बेनिफ्राय गोसोखौ बिराद अखान्थि मोनबोबाय आरोना लोगोफोर फोथाराव थांनानै बेफोरबायसा एसेबां खस्थ' खालामनानै माबानाय खेथिखौ बेफोरबायसा जाबाथाय बेसेबा गोसोखौ अखान्थि मोनोना लोगोफोर दायो नै खेथियानो दैसायावसो दं आरोना ओमफ्राय दायो फुनो होबाय माथो खालामनो उपाय गैया ओमफ्राय दायो दसे फोराननानै मोनासेयाव लाबोनांगोन आरोना सानफ्रामबो माने हर अखाया हायो नालाय लोगोफोर ओंखायनो माने हराव सिबाथाय दुन्दियाथ' आरो बेलेग जाखायोना मडेला दुन्दिया माने अखा सैखाया लोगोफोर अखा नांबानो गोसोम जाखायो आरो अखा नङा ओरैनो माने जाबना दोनबानो गोसोम जायो आरोना दुन्दिया फेन्नानैसो दोननांगौ ओमफ्राय जाय जाया खेथि मावदो बिथांमोनाथ' माने मिथिखागोनानोखा ओमफ्राय बिराद दुखु मोनबाय आरोना लोगोफोर बेफोरबायसा माने खेथिया जानाङामोन बिराद लस जाबाय आरोना देग्लाय बैसागो माबायाव बोसोराव लोगोफोर माथो खालामबावनो उपाय गैया
ओमफ्राय लोगोफोर दिनैथ' आरो जेबो जाया नालाय निरामिससो जागोन ओमफ्राय संहोलांबाय थानोसै मा मा संनाय जायो लोगोफोर ओमफ्राय नै सिदा सिदि नोंथांमोननो माने मैद्रु रुनायखौनो देखायबाय आरोना लोगोफोर डाइरेक्टनो मानो होनबाथाय बिराद आथुर बिथुर जाबाय खामानिया ओमफ्राय फैग्रोन मोना माने नै आं मैगंखौसो खाबहैबाय आरोना ओमफ्राय लाफा मुथासे दंमोन आरोना बायना लाबोनाय ओमफ्राय लोगोसे डाटा बेनिफ्राय लाइ दोंनैसो होनानै बुथुम बुथाम मैद्रु रुबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मोनबायबो आरो नै बरियानो ओमफ्राय नै लोगोफोर माने न'आवनो डाटा दंमोन आरोना डाटासो होनो ना दाङासो होनो बेलेगफोरा माने दाङाबो होनलायलाङो आरोना ओमफ्राय आं हले डाटासो होनो दे लोगोफोर ओमफ्राय न'आवनो दंमोन रै माबा मा होनो बोराय बुरै जालायलांबाय आरोना जायै जायैयावनो माने जाजानायानो जाया लोगोफोर न'आव थाबाथाय ओमफ्राय बायनायफोरासो सना जायो आरोना न'आव थाबाथाय आला मिला जालाबायो ओमफ्राय इखौनो माने आङो एवसाबनो होननानै खाना लाबबाय लोगोफोर नै बिजौखौ ओमफ्राय गुदिखौ अमानो होदों आं लोगोफोर आं गुदिखौ जानो मोजां मोना बिजौखौल' होबाय आङो ओमफ्राय लोगोसे बुट बेनिफ्राय आलुजों ओरैनो लाब्रा संलाबायनोसै आङो ओमफ्राय सारायाबो नै दुंलायलांबाय जि मोजां रेबे मोनलांजोब्बाय आंना नै लोगोफोर डाटाया ओमफ्राय आङो दै होना हरनोसै आरोना दै गुदुं एसे फुदुंना लाखानाय दंमोन थाब जानाय बायदि दैखौ एसे फुदुंना लादोंमोन आं लोगोफोर बे साननैसोआ माने गेसआबो बिराद दाम जागासिनो दङ ओंखायनो माने एसे बासायलाबायथोसै ओरै होननानै दै गुदुंखौ एसे फुदुंना लादो दे आं लोगोफोर गेसफोरा बे साननैसोआ बिराद दामहाय लोगोफोर गिथाव जाबाय दं दामफोरानो ओंखायनो माने गंथाम लाबोना दोनफैखादो नै लोगोफोर सब बुकिं इयो लोगोफोर नै आथिंजोंसो देखायनोसै आं इबो आथिंजोंसो देखायनाय जाबाय दे लोगोफोर जारलासै गंथामबो माने बुकिं जाना दं आरोना लोगोफोर गेसआ बिराद दाम जादों ओरै होननायखाय आङो एसे खम दामावनो मोननायखाय सिगां गन्डगल जाथ'यैयावनो समावनो माने दावराव जाथ'यै समावनो गेसखौ लाबोना दोनफैखादो नै जोंहा बोराया इसोरथ' निउस नायबाय थायो नालाय निउसाव नुबाय आरोना लोगोफोर माने गेसनि दामा बारा जागोन ओरै होननानै ओंखायनो माने बोराया लाबोना दोनफैखादो गंथामखौबो 40नो ओमफ्राय खुनु टेनसन गैया आरोना संबायल' था अब्लाबो माने गेसखौ एसे जोरहोनो थाखाय आङो दै गुदुंखौ फुदुंस्रोनानै लादोहाय लोगोफोर अबेबा बायदियाव माने थाब गन्डगला थाब थाङाबो जानो हागौ ना दावराव दावसिफोरा ओंखायनो माने एसे बासायबावथो होननानै भाबिबाय आरोना लोगोफोर नै आङो दै एसे होनानै लाबाय ओमफ्राय आलुखौ एसे नादब नुदब लागोन आं लोगोफोर मानो होनबाथाय डाटाया एसे माने देन्थाया राबायमोन एसे गोरा जाबायमोन ओंखायनो माने दै होबाय आं नायदो नै लोगोफोर मोनबायबो आरो आंना डाटाजों आलुजों बुटजों जि बरिया एवखाबाय आङो ओमफ्राय दैखौ एसे फोरानबावगोन आङो बांद्राय माने रोसि जादो ओंखायनो माने एसे फोरानबावनानै मोनबायबो आरोना लोगोफोर गेसखौनो गंथाम दिहुननानै दोनफैखादो मानो एसे खस्थ' बन सिनांगौ जाखो नोंलाय गेसखौनो गंथाम दिहुनखादो ना जोबजानो गिद' गेस दाम जानायखाय नामा बोराया नै लोगोफोर गेसआ एसे दामाबा अफार जादों ना बनजोंबो एसे संहोलांथो होननानै नै हाया सिनगासिनो एसे गोराखौनो एस' मस्थ' गोराथार हाथारगोन ना सिनो नोङो नामा खाथियाव फैनाङा होनलायदो बिरखालायनाय सिनगोन एसे गोजान फैथारगोन नि रुवाया दांख्लाबदो आरो गोराथार जाबाय ना